गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिजनि सोलोंसालिमायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि सिंनि सोलोंसालिमाफोरनि गेजेराव आइजोफोरनि काबाड्डि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ 10 आरो 11 नभेम्बर 2025 अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। जोबथा गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लायो हिन्जावसा सोलोंसालिमा क'क्राझार आरो UN ब्रह्म सोलोंसालिमा दतमानि गेजेराव। बे गेलेनायाव हिन्जावसा सोलोंसालिमा क'क्राझारनि गेलेगिरिफोरा देरहासार जानो हायो। बे हाबाफारिनि जोबथा गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लायो BTCनि MCLA धनन्जय बसुमतारी बिथाङा खलिलुर रहमान, बिजनि सोलोंसालिमानि गोरायुं डक्टर बिराजगिरि बसुमतारी, हिन्जावसा सोलोंसालिमा क'क्राझारनि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, बिजनि सोलोंसालिमानि लेङाइ गोरायुं सबिता राय, लेङाइ बुंथिगिरि बिथांमोन बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथां, रांगिरि गोगोम बसुमतारी, नेहाथारि राजिब नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि पबित नार्जारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि लमबिर बसुमतारी बिथांमोना बाहागो लानानै खौरां मोननाय जादों। BJPजों लोगो नांनानै BPFआ दिनैनि दिनाव सिन्डिकेट खालामगासिनो दं बे बाथ्राखौ बुंथिदों दिब्यान APCC सेबा दलनि चेयारमेन बिथाङा जेब्ला आसामाव कंग्रेस सरकारमोन अब्ला BTCआव जौगानाय लाबोनो थाखाय BTCनि सरकारनि आखायाव हगारना थांदोंमोन। मानो होनोब्ला BTC सरकारनि सायाव फोथायनाय दंमोन। नाथाय दिनै BJPआ बिदा फंबाय BPF जुथसो नांहोदों होननानै बुंथियो बिथाङा। गलादिङा गामिनि सानै गथ'नि बिमा नभ'निता बसुमतारीया मैयानिफ्राय गोमाना दं होननानै खौरां मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गलादिङा गामिनि फुंखा बसुमतारीनि बिसि सानै गथ'नि बिमा नभ'निता बसुमतारीया मैयानिफ्राय गोमाना दं। फिसाया फोरमायनाय बायदिब्ला मैया समबार खालिनि फुंनि 10 रिंगासोआव बिउटि पार्लाराव देलायजानो होना फिसाय गैयै समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। बेनि उननिफ्रायनो दासिम जेबो खौरां गैया होनना बुंथियो। जाहोनाव पुलिस थानायाव खौरां होनायजों लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों सावगारि होनाय आइजोखौ सोरबाफोर बहाफोर नुसनोब्ला जानबुं नम्बर 7099906348 आव कल खालामनानै रायजो राजाफोरखौ फोरमायहरनो खावलायदों फिसाय फुंखा बसुमतारी बिथाङा। लोगोसे फिसा सानैखौ गोसोखांनानै गावनि बिसिखौ फैफिननो खावलायहरबावो बिथाङा। बिष्णु नार्जारिखौ क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि महरै थिसनबाय। मैया क'क्राझार नोगोर जौगाखां मावख' मोनसे हाबाफारिनि गेजेरजों नोगोर जौगाखां खोन्दोनि मासिगिरि बिष्णु नार्जारि आरो लोगो मासिगिरि अरब कचजों लोगोसे सा 18 वार्ड कमिसनारफोराबो समायखिरा लायो। बे हाबाफारियावनो BTCनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मजों लोगोसे MCLA जुबिराज बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो होननानै खौरां मोननाय जादों। बजालियाव सानै ड्राग्स फालांगिरि हमनो हायो सन्देह गोनां हिर'इनजों हमदों होननानै खौरां मोननाय जादों। बजालि पुलिसा मोननै गुबुन गुबुन अपारेशनाव सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो आरो बिसोरनि लोगोआव सन्देह गोनां हिर'इन हमनो हायो। मैया बेलासियाव खालामनाय गिबि अपारेशनाव पुलिस हान्जाया पटासर कुसि पुलिस थानानि सिङाव थानाय पुरबाल सुरनि थागिबि रुंसारि आब्दुल वहाबनि फिसाज्ला महमुद्दिनखौ खायो। नागिरनायाव पुलिसा 16 ग्रामसो सन्देह गोनां हिर'इनजों लोगोसे गं 12 प्लास्टिकनि वाइल बोखांनो हायो। गुबुन मोनसे सिग्रोमनायाव पुलिसा पटासरकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय खोला प्रफालनिफ्राय आब्दुल कुदुसनि फिसाज्ला साहिदुल इस्लामखौ हमनो हायो। बिथांनि आखाइनिफ्राय सन्देह गोनां हेर'इन गोनांमोन 13 प्लास्टिकनि वाइलफोर बोखांनो हादों। सानैबो सुबुंखौ हमनानै लानाय जादों आरो गोनांथार आयेनारि राहा लानाया सोलिगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। सनम रामसियारिया PhD डिग्रीखौ मोननो हाबाय होनना मिथिना मोनदों। नलबारि जिल्लानि टमटमा हालामनि सिङाव थानाय हाहदली गामिनि रुंसारि सतीश रामसियारि आरो माधबी रामसियारिनि फिसाज्ला सनम रामसियारिया राजीव गान्धी मुलुगसोलोंसालि दैमुख अरुणाचल प्रदेशनिफ्राय फिजिकेल इडुकेसन बिफानाव प्रफेसार शम्पु प्रसादनि दिथा होनायजों इफेक्ट अफ इसोमेट्रिक्स कमप्लेक्स ट्रेनिं अन सेलेक्टेड पारफरमेन्स भेरिएबल्स अफ इयुथ सेसर प्लेयार्स आयदानि सायाव फरायसंनानै डक्टर अफ फिलसफि PhD डिग्रीखौ मोननो हायो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।